Jai बर' हारिनि मोखांबो सुवाखै आङो मा आलु फान्थाव बायदिसो नुबाय नामा मोखांफोरखौलाय। आच्छा जियानो हक गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा खुलुमहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि इउटिउब चेनेल नायगिरि बिथांमोनखौबो गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय जाबाय। स' आंनि बे कमेडि दामालाव नोंथांमोना जाय आंनि कमेडि दामालनि चेनेलखौ नुवाखै बा साबस्क्राइब खालामाखै खालामना लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय गिबियावनो। मानो होनबा नोंथांमोना साननैसोनि सिगां आंनि चेनेलखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। बे चेनेला एसे प्रब्लेम जानानै दं। स' बिथांमोननियाव आङो निमाहा बियो बे चेनेलखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो थाबैनो नुगोन। स' बिथांमोना दा बै चेनेलखौ नुयैयाव दुखु दामोन गाज्रि दामोन। बिनि सोलाय आं दा नोंथांमोननि सिगाङाव बे कमेडि दामाल चेनेलखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिलांबाय थानो थाखाय आखायाव लादों आरो बिथांमोना बे आंनि कमेडि दामालखौ नुलांबाय थागोन होननानै आसा फारियो, आंजों लोगो जायो, आंखौ सापर्ट होयो, सापर्ट खालामो। स' बिथांमोना सिनाया नङा सिनायखादों जानो हागौ आंखौ। बिनिखायनो आंनि दा दिनैनि गोदान भिडिअ'आव बेखौनो फोरमायनो आखायाव लादों कि आंनि चेनेला गोदान जाबाय होननानै। गोदान जाबाय, बे गोदान चेनेलनि मुङानो जाबाय कमेडि दामाल रायजो राजा नोंथांमोन आरो आंगो लोगो नोंथांमोन। स' नोंसोर बिथांमोना आंनि बे कमेडि दामालाव माबायदि नुलांगोन आरो बोरै भिडिअ खालामलांबावगोन बिथांमोना नुनो मोनगोन। जास्ट बेयाव कमेडि दामाल जालांबाय थागोन। माबोरै कमेडि दामाल बिथांमोना आंनि भिडिअखौ सानसेयावनो सानसे गोदान नुलांबाय थागोन। बिनिखायनो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै कमेडि दामालखौ दानो खालामना लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। आरो नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि फार्स्ट भिडिअ कमेडि दामालाव आङो दान्दिसे एसे आब'नि हाबायाव मोसानाय दिन्थिलांनो आखायाव लाबाय। स' नायलांदो, आं मोखांबो सुवाखै रायजो राजा नोंथांमोन, साइजबो नुवाखै, एकदम बोरैबा फान्थाव आलु नुथारदों। अके, नायलांनो हासिगौ, लेट्स गो।